खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ बिटिसिनि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव देरहाहोनायनि थांखिजों सानफ्रोमबो जयनिं हाबाफारि लागासिनो दं बिजेपि दोलोआ 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय औबारि गामियाव बिजेपि दोलोनि जयनिं हाबाफारिया मैया जानानै थाङो। औबारि गामिनि जौसेनिबो गोबां रायजो राजाफ्रा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा थामहिनबा आथिखालनि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए रनेन्द्र नार्जारी बिथांनि जौगालु हाबा मावनाय थामहिनबा बिथांनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै लैहोर लैहोर बिजेपि दोलोआव जयनिं जादों। मख'नो गोनांदि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि बारग' इएम गणेश कछारीनि बिसिडिसिनि सेरावनो 100निबो गोबां बिजेपिनि मददगिरि हिसाबै बिजेपि दोलोआव जगदान जाफैयो। आरो 29 नं सुख्लाय सेरफां बियाबाव बिजेपि दोलोआ देरहासार जानायनि थांखिजों बे जयनिं जानायानो बिदिन्थि। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लादोंमोन 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि एमसिएलए रनेन्द्र नार्जारीजों लोगोसे तामुलपुर जिल्ला बिजेपिनि आफादगिरि बिक्टर कुमार दास आरो सुख्लाय सेरफां मण्डल बिजेपिनि आफादगिरिजों लोगोसे गोबां मावथिफोरनि नुजाथिनायाव जानानै थाङो जथुम्माया। नैथि खौराङाव दङ नन्दिनी काश्यपखौ खानायनि उनाव थियेटाराव सोरखौ फावखुंग्रि हिसाबै दोनगोन बेनि सायाव गोख्रोङै दासान्दि सावरायनाया सोलिगासिनो दं। राजधानी थियेटारजों बिथांनि गुबुन फावखुंग्रि महरै सोरखौ साइन खालामनाय जागोन, सोर फावखुंग्रिखौ राजधानी थियेटारनि फैसालियाव नुनो मोनगोन। जोबथारनायाव राजधानी थियेटारा फावखुंग्रिनि मुंखौ फोसावदों। नन्दिनी काश्यपनि सोलायै मुंदांखा फावखुंग्रि देबश्री दासखौ राजधानी थियेटारनि फैसालियाव नुनो मोनगोन, जेराव बेनि सिगां नन्दिनी काश्यपआ बेयाव फावखुंग्रि महरै खामानि मावगासिनो दंमोन, नाथाय बिथाङा बे जाथायजों भुगिनांनानै थानायनि जाउनाव बिथांनि फाव खालामनायखौ नुनो मोननाय नंलिया। राजधानी थियेटारनि फैसालियाव नुनो मोनगोन हेंगुल, सुर्य आरो बन्दाबनजों लोगोसे गोबां मुंदांखा थियेटार फाव दिन्थिफुंग्रा एबा फाव खालामग्राफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो लोगोसे देबश्रीयाबो सासे आखा-फाखा फावखुंग्रि जाय गोबां बाख्नाय जादोंमोन। बे जाहोननि थाखाय फावखुंग्रिखौ बृहस्पतिबाराव राजधानी थियेटाराव बोसोरसेनि थाखाय साइन खालामनाय जादों। थामथि खौराङाव दङ नोंथांमोनाबो पिएम किसाननि मुलाम्फागिरि नामा? नोंथांमोनाबो नेगासिनो दं नामा पिएम किसाननि 20थि किस्तिनि रां? बे समाव पिएम किसाननि मुलाम्फागिरिफ्रा गोबाव समनिफ्रायनो 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ नेनानै दंगासिनो दंमोन। नाथाय बेनिनो गोजोनथाव खौरां होननानै बुंनांगोन, जेराव दिनैनिफ्राय पिएम किसाननि रांखौ नेनांनाय नंलिया। मानोना पिएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टनि राङा दिनै मुलाम्फागिरिफोरनि बेंक एकाउन्टआव राङा जमा जागोन। हादोरनि लाख लाख आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। पिएम किसान सम्मान निधि बिथांखिनि 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ दिनै मोनगोन। दिनै साफ्रोम मुलाम्फागिरिफ्रा 20थि किस्तिनि रांखौ मोनगोन आरो बेनि थाखाय नोंथांमोना केवाइसि खालामना लानाया थामहिनबा केवाइसि आपडेट खालामना लानाया गोनांथार। जुदि केवाइसि आपडेट खालामाखैब्ला पिएम किसाननि मोननो गोनां किस्तिनि राङा बेंक एकाउन्टआव हाबनाय नङा। बेनिखायनो जायफोर बिथांमोना पिएम किसाननि मुलाम्फागिरि अब्ला थाबैनो केवाइसि आपडेट खालामनानै लानो हागोन। नोंथांमोनहा केवाइसि खालामनो थाखाय गिबियावनो pmkisan.gov.in वेबसाइटआव जायखिजाया ब्राउजारनि गेजेरजों नोंथांमोननि मुङा फारिलाइयाव दंना गैया एबा लिस्टआव दंना गैया बेखौ नायना लानो हागोन। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव पहलगाम गाग्लोबनायनि उनाव गिख्रंथाव दावहा जानानै थांखांनायनि उनावबो भारतनि रैखाथि हान्जाया हादोरनि सिङावनो उदखारिफोरनि सायाव गोख्रोङै अपारेशन खालामबोबाय थादों। बेबादिनो भारतारि रौनिया हान्जाया खोला काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव उदखारिफोरनि बेरेखायै अपारेशन खालामनायखौ जागायदों आरो अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दं। जाय अपारेशना स्पेशल अपारेशन ग्रुप, जेराव जम्मु काश्मीर पुलिस, रौनिया हान्जा आरो सीआरपीएफजों जथायै गोख्रोङै अपारेशन खालामनायखौ जागायदों। उदखारिफोरनि बेरेखायै रैखाथि हान्जाया सासे उदखारिखौ जिउ फोजोबनो हादों आरो बेनि अनगायैबो गोबां समफोरावनो उदखारिफोरखौ गोबां फोजोबस्रांनो हाबोदों। बेबादिनो थांनाय शुक्रबाराव एबा मैया कुलगाम जिल्लानि उकल ओनसोलाव उदखारिजों मोगा-मोगि हरनि समाव गुलि गावलायनाय जादोंमोन आरो मोन्नैबो हान्जानि गेजेराव गावलायनाया दिनै फुंबिलिनि 4 रिंगासो समाव थाद'नाय गैयाजासे गुलि गावलायनाय जादोंमोन। नाथाय अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दं आरो रैखाथि हान्जाया आद्रा थानाय उदखारिफोरखौ नागिरनानै गासै ओनसोलखौ दखल खालामदों होनना फोरमायदों रैखाथि बिफाननिफ्राय। ससियेल मिडियायाव सासे उकिलनि बेरेखायै नंखाय पस्टफोर नुनो मोनदों।
क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनि सासे उकिल चन्दना नार्जारिनि सायाव रां जाख्ल'ग्रा आरो मबाइल खावनायनि सोमोन्दै फेसबुकआव नंखाय खौरां फोसावनायनि दाय होनाय जादों। दिनै भुगिनांनाय उकिल तानिया चक्रवर्तीया उकिल चन्दना नार्जारिनि हेंथायै ससियेल मिडियायाव नंखाय आरो बिथा गैयै फोसावनाय आरो लाजि फोनांनायनि थाखाय क'क्राझार सदर पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामदों। मख'जाथावदि सानैबो उकिलफोरा मोनसे जिल्ला बिजिरसालियाव खामानि मावगासिनो दं। नंखाय रादाब फोसावनायनि थाखाय चन्दना नार्जारिनि बेरेखायै गसर थिसननायनि सायाव उकिल तानिया चक्रवर्तीया दाबि खालामदों दि थाबैनो आयेननि गेजेरजों थार बिजिरनांगौ एबा थार साजा होनांगौ होनना बिथाङा दाबि दैखांदों। आमेरिकानि गोब्राब गसंथानायनि उनाव भारतआ रासियानिफ्राय थाव बायनायखौ बन्द' खालामगोन नामा? मुलुगनां सोमोन्दोआव सोलिबाय थानाय सावरायनायनि गेजेराव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ दाबि खालामदोंमोन दि भारतआ रासियानिफ्राय थाव बायनाङा। बिथाङा मिडियानि सिगाङाव बे बिबुंथिखौ होदोंमोन। ट्राम्पनि दाबिनि फिननायाव भारतआ बे आयदानि सायाव गावनि थाथायखौ रोखा खालामदोंमोन। भारत सोरखारा बुंदोंमोन दि ट्राम्पजों फोसावजानाय खौरांआ नंखाय। मोनसे मावख'आरि वेबसाइट एबा फोसावजानाय बायदिब्ला ट्राम्पआ गोनो गोथो सोमजिहोनो थाखाय बेबादि खौरांखौ फोसावदोंमोन। गोजौ थाखोनि रिपर्टफोराव फोरमायथिनाय बायदिब्ला भारत सोरखारा इयुनावबो रासियाजों थाव बायनाय बिखान्थिखौ सोलिहोबाय थागोन। रासियाया भारतनो गुन गोनां थावल' जगायगासिनो दं, नाथाय बायदि बायदि राङारि गोरोबथाफोरावबो खामानि मावगासिनो दं। बेनिखायनो भारतआ बेबादि थासारियाव माब्लाबाबो हरखाबै बेबादि थिरांथा लानाय नङा। बेखौ मख'नो गोनांदि रासियाया बुहुमनि नैथि बयनिख्रुइबो देरसिन थाव दिहुनग्रा हादोर। रासिया सानफ्रोमबो 9.5 मिलियन बेरेल गोथां थाव दिहुनो आरो मुलुगनि 10% गोथां थाव जगायो। बिहाराव गोदान भटार फारिलाइ फोसावनायनि उनाव कंग्रेसआ बिसायख'थि आय'गखौ गाग्लोबनायनि थाखाय नोजोर होदों। सनिबाराव कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआ फिन खेबसेबाव बिसायख'थि आय'गखौ गोख्रोङै सोंखारिदोंमोन। कंग्रेस दैदेनगिरिया बुंदोंमोन दि भारतारि बिसायख'थि खान्थिया गोबाव सम सिगां रुंसारि जाबाय। बिथाङा आरोबाव मख'दोंमोन दि 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव गोबां सांग्रांथि गैयामोन, जाय बिजेपिनो सरासनस्रा बांसिन अनजिमा होदोंमोन। राहुल गान्धीआ बेखौबो दाबि खालामदोंमोन दि इयुनाव जों बिसायख'थि आय'गनि गोबां रोखोमनि सांग्रांथि गैयैनि फोरमान दिन्थिगोन। आयेन बेरेखा मुवाफोरनि बेरेखायै सिग्रोमनायाव सिलचर पुलिसआ गोबां बिबांनि कफ सिराप हमनो हादों। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव संदाननानै पुलिसआ सिलचर कटल र'डआव मोनसे गुदामाव नागिरदोंमोन आरो फेंटानिल कफ सिरापनि 400 बथलफोर जब्द खालामदों। पुलिस फारसेनिफ्राय मिथिहोनाय बायदिब्ला करियार बयजों लांजानाय मोनसे पार्सेलाव बे आयेन बेरेखा सिरापनि जगायनायनि खौरां मोनदोंमोन। बे खौरांनि सायावनो बिथा खालामनानै रंगिरकारि आरो सिलचर सदर पुलिस थानानि दालाया करियार सिबिथायनि गुदामाव मोनसे जथाय अपारेसन खालामदोंमोन आरो गुदामनिफ्राय सिराप जब्द खालामनाय जादोंब्लाबो दासिम रावखौबो खानाय जायाखै। पुलिसआ सिगांनिफ्रायनो नायबिजिरनायखौ जागायदों आरो बेनि सायाव गोख्रोङै दासिम राहा लागोन होनना फोरमायदों। दुर्गा फुजा आफादफोरखौ गोसो गोथारै बरायनाय जागोन। सोनाब बेंगलाव फैगौ बोसोराव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ बे खेबाव रायजोनि दुर्गा फुजा कमिटिफोरनो होनाय अनसुंथाइनि बिबांखौ बांहोदों। मख'जाथावदि सिगांनि अनसुंथाइखौ 85,000निफ्राय 1,10,000 रांसिम बांहोनाय जादोंमोन आरो बे थिरांथाया कलकातायाव दुर्गा फुजा आफादफोरजों सावरायजानाय समाव जादोंमोन। बे अनसुंथाइनिफ्राय रायजोनि फ्राय 45,000 फुजा आफादफोरा मुलाम्फा मोनगोन। रायजोनि धोन बाख्रिनिफ्राय खरसाया फ्राय 400 कोटि रां जागोन। बे बाथ्राखौ फोरमायदों ममता बेनार्जीआ। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।